बे सिडनी ओनसोलनिनो आदित्य बसुमतारी बिथाङा दिनैनि बे बर' थुनलाइ आफादनि 72 मायथाइ जोनोम सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै गावनि गोसो सिङावनिफ्राय जेनाखि फुवा फुवा बेरखांबोनाय जेनाखि राव बेखौ थुनलाइ आफादनि बिथाङा दिनै बे लांदां बिबाराव लिरनानै जों रायजो राजानो होदों। साबायखर थाबाय बिथांनिसिम नंगौ राव गैयाब्ला बिजों गैया, बिजों गैयाब्ला थुनलाइ गैया, थुनलाइ गैयाब्ला हारिया गैया। बेयो सैथो बाथ्रा, बे जोंनि स्ल'गान आरो बेखौनो लानानै जों मावबाय थादों आरो नोंथांमोनहाबो बेखौनो मोनदांदों। बेनिखायनो बुंदों राव गैयाब्ला बिजोङाव बोरै थांना थानो, बिजों गैयाब्ला थुनलाइयाव बोरै थांना थानो, थुनलाइ गैयाब्ला हारिया माबोरै थांना थानो। सैथो बाथ्रा, जुदि राव गैया बिजों गैया। साबायखर थाबाय जोंनि आलाय आफादगिरिसिम खावलायनायनि आंखौ बे मोनफ्रोमबोनि बिबान मावगिरिनि बिबुंथि होनो खावलायनायाव आं गसंबाय। दिनै थारैनो जोंनि साना जोबोद रंजाथाव आरो बयनिबो गोसोआव मोनसे गोजोननाय लाबोनाय सान। 50 मायथाइनि 10 नभेम्बराव बिथांमोनहा जोंनि बर' हारिनि बर' थुनलाइ आफाद आरो हारि राव थुनलाइनि थाखाय जायफोर गेदेमा बिथांमोनहा सोरबा रुंसारि जालांबाय, सोरबा मुंख्लं जालांबाय, बिथांमोनखौ जोङो अरायबो आङो बेखौ खावलायगोन जोंनि इयुन जोलैफोरा बे जोंनि गेदेमा मुंख्लं जोहोलावफोरखौ अरायबो सिबिनो अननो आरो अनसायनो नांगोन। जोङो बेखौ जाहाथे उननि जोलैफ्राबो जेनेरेसनाबो बेखौ मावलांबाय थानो हायो। जोंनि सिगाङाव जारिमिनगिरिफोरनि लिरलांनानै गालांनाय जारिमिननि गेजेरजों जों मिथिनो मोननायदोंमोन। दा बेफोरखौ जोङो समनि उनाव सम गासैबो मोनसे समाव जों खोमानानै लानो गोनां जादोंमोन। दिनै जाय मुंख्लं जोहोलावफोरा गथ'फोरखौ नुनानै जोंनि हारिनि आगोमा जिउखौबो बावगारनानै बिथां
ओंखाम जादों ओरैजाय गोथाव लाब्रा मोनबेसे संनांखो लाब्राखौ मोनबेसे संनांखो मोनथाम लाब्राया गोथाव जादों होनदोंमोनलै दहायना आंबो जाखांबाय जानाया ओरैजायना साराया बेखायसो बे साराय नङाबाथ' बिसिबां एवनो हाबावामोन बे 10 हाउसनिसो गोनां लाथाथाय ना माबे दै गुदुं एबा मालाबा गाज्रि बोरैबा बारहावाफोर लोगो मोननायाव माबायदि जानो मोनदों जे फरायफुनाय 8, 9, 10, 11 बेफोरनि गथ'फ्रा जौ लोंग्रा जादों जुवा गेलेग्रा जादों गानजा सोबग्रा जादों गाज्रि गाज्रि भिडिअ नायग्रा जादों दिनै बेफोरनिफ्राय एरख'नानै लाबोनांगौआ बोयननानै लाबोनांगौआ बेयो गावबागाव गामिनि गावबागाव बिमा बिफानि बे चिरां सिडली खासिखत्रा ओनसोलनिफ्राय बिबान लानाय जोंहा सिनियर बसुमतारी बिथाङा आरो बिथाङा बे समाव नेहाथारिमोन 79 आरो 83 नि गेजेराव आं बिथांखौ लोगो मोनदों बिथांजों लोगोसे आफादगिरि दंमोन राजा बिरबल बसुमतारी बिथाङा दाखालि रुंसारि जालांबाय आं बिथांखौ दिनै नुनो मोननानै गोसोआव आं रंजानाय मोनदों बिथाङा सासे बर'नि गेजेराव बेस्ट कमेडियान आरो बै समाव जेब्लानाखि जोंनि गवालपारा जिल्ला बर' फरायसा आफादनि मेल जायो बिथाङा बै समनि बर'नि सासे बारग' एमएलए आरो एमपि
मानगोनां रुंसारि जालांनाय चरन नार्जारि बिथांनि जेनाखि स्पिच बिथाङा जास्ट बिथांनि चरन नार्जारिया बोरै रायलायो बोरै स्पिच होयो बेखौ बुंनो हानायमोन आरो बिथांखौ बुंहोनायबो जायो। बेनि उनाव फैदो आङो जोंहा आथिखालनि खासिकत्रा SK खासिकत्रा गोजौ हायार सेकेन्डारिनि प्रिन्सिपाल बिथाङा दैसा दैमारि बिथाङा जोंनि क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बै समाव ज'मोन गावस्रालायाखैमोन बेवहाय बिथाङा जोंनि 89 आरो 92 नि समनि बिथाङा सासे लेङाइ नेहाथारिमोन। आं बिथांखौ दिनै नुनो मोननानै गोजोननाय मोनदों आरो आंजों मिरु मेट्रिक परिखाखौ जों होजेननाय जायो। बे मेट्रिक परिखा होजेननायाव क'क्राझार सेन्टाराव 505 गसाइगाव सेन्टाराव 44 सकि आसामाव 35 बङाइगाव सेन्टाराव गासै आरो मानगोनां रायजो राजा बिथांमोन जोंहा बे सिडनी ओनसोलनिनो आदित्य बसुमतारी लिरदों बिथाङा दिनैनि बे बर' थुनलाइ आफादनि 72 मायथाइ जोनोम सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै गावनि गोसो सिङावनिफ्राय जेनाखि फुवा बेरखांबोनाय जेनाखि राव बेखौ थुनलाइ आखारै बिथाङा दिनै बे मान्दार बिबाराव लिरनानै जों रायजो राजानो होदों। बेनि थाखाय बिथांखौ खावलायनायजों लोगोसे मिजिंथिनानै आं बिजाबखौ बेखेवनो आखायाव लानाय जाबाय आरोखि। खुंगा 72थि जोनोम सान फालिनायनि गेजेरजों उर्वशी ब्रह्म सोलोंथायारि मान बान्थाखौ नों अनजालुनो गथायनाय जाबाय।